CAN कासुना थांथानि थानाय बिसिनि सालचार जानुवारिव दसराम कामिनि पाटिमुंनो मैतु खोलायै फाइनै सालचार जानुवारिव हमचां तुयै खा दुमानि हिमबतक खलायजाकनाय TSF तै नेसुनि गोथाजाक लुआइजि मुंबाय खुमुलुं दुकमालि हातिव चारसालो TSF तै नेसुबाय रिंजा ककथुम पान्डाव ककथुमनाय रकनि बिसिंतै कक नारक थानि साका TSF नि आदं रक सालनि संजाजाक खा दुमानि हिमबतक हास्तेनि जत टिप्रासा रकनो याफिरि थांसा ओंनानिबो कयमुं नारखा हामबाय मीडिया फ्रेंड्स नाव जों दिनै TSF बर' जेनेरेल मीटिंग काइसारिंखा गोबां डिफरेंट डिविजनल यूनिट नि लीडर्स TSF सेंट्रल कमिटी दिनैनि जे मीटिंग नि पर्पस जों फाइनै सालनि जे सिनचाबा बाहायनाय स्पेशली फाइनै 8 तारिख जानुवारि नारजों साइमानो लास्ट 2019 8 तारिख जानुवारि वो CAB नि एगेंस्ट जों बन डागमन त्रिपुरा द नॉर्थ ईस्ट आट टाइम सिनी एजिटेटर्स द प्रोटेस्टर्स नि सागो गुली ककजाका एम्बुलेंस रक सबाय जाका एम्बुलेंस सबाय बुजाका आबनो मुजुनार गन्या जों फाइनै सालनि मुभमेंट बाहायनायनि जों दिनै मीटिंग दिसना जाका हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स रकनो दिनै हाने जों प्रेस मीट खानेनि नांखा तामनि हिनबा नरक जतन सिवो थांनाय बोसोर 2019 8 जानुवारि त्रिपुरा राज्योआव TSF द नेसोबाय जे रिंजाक बन खाना थांतानो CAB नि एगेंस्ट ताबाबो CA यांगि थांका बेलाय त्रिपुराव अनएक्सपेक्टेड एक्सीडेंट नों थांमानि नरक जतन साइमानो जे TSF नि प्रोटेस्टनि ऊपर जेबो निर्मम भावे जी गुली खाइजाका माने पृथ्वीनि इतिहास साइमानिया जोंबो जागा नु एम्बुलेंस हाय मालखौनो बन्द कासोवै बुजामनि जों नुखा ताइचिनि महाराजा बीर विक्रम स्टेचु बहायनो गुली फायरिंग खाइजाका ओ ककरक तिप्राहानि ओ हास्तिनि तिप्रा सरक पकुइ थानि कगया ओ दिनो वान सुगिनो जों प्रोटेस्ट खाने बाद मावखा जे फाइने 8 तारिख बिसिसा अंसिनाय ओ जागाव जों जत मिलवै TSF the different organization social organization ताइसिनि political organization borok tongnai जों ओ मुभमेंट न जों जतन मिलवै जों खायलायनाय ताइ जों जतन सिव चिनि हास्तेव चिनि बबाग्रा ब चिनि तामने बनो चीफ गेस्ट तंनाय जों ताइ जत सोसाइटी नि बावनो जों दिना अपील खयो ओ जागा आसुगै जत तिपर हास्तिन बावनो जों अपील खयो ताम हनाय जत पॉलिटिकल नॉन पॉलिटिकल चिनि बखा दुमनि ओ चिनि दफानि ओ दिनो मुइतो खायै बखा दुमनि ओ प्रोटेस्ट अगेंस्ट अबनो जे प्रोटेस्ट खाइतानो जों जतनो थांचाका फाइनानि बगै जत हास्तिन तिपरा सारनो जों मोनो कयो दिनि तीन TSF त्रिपुरा स्टेट फेडरेशन अंगै जों मोनो अपील खायो जों थांचा खायै ओ दिनो पालेलेन फाइनानि जों जतनो अपील खायो 8 तारिख जानुवारि वो दसराम कामिवो जों थांनाय बोसोरनि 8 तारिख जानुवारि TSF बाय त्रिपुरा बन एबा नेसो बाय नॉर्थ ईस्ट बन कबकजा आदिनि प्रोटेस्टर रंनि साकावो चिनि साकावो जे गुली ककमानि आबरकनि प्रोटेस्टो ताई CAB नि प्रोटेस्टो CAA नि प्रोटेस्टो जों ताबुक 8 तारिख जानुवारि दसराम कामियो जों आरो प्रोटेस्ट प्रोग्राम जों खालाय दं तांगै हिमाले डेमोक्रेटिक मूवमेंट बो अरो जों जागा रजागलिया जों पीसफुली डेमोन्स्ट्रेट खालामनानि जागावो सिक्योरिटी पर्सनल चिनि साकाव बेलायनो अटैक खालामनानि जों नुजाका आबो जों कन्डेम खालायो जों साइमानो इवन वारफेयर एम्बुलेंस रखनो या करजागो
কিন্তু আ দিনত जों नुजाखा 8 तारिख জানুয়ারি 2019 आरो आ प्रोटेस्टार गुली कक्जागै खेरेंबार हॉस्पिटल लांगै रेफर खाइ रहजाकमनि आ एम्बुलेंस नबो कासुबै बुजाक बायखा तेबो सीरियस खलाय बुजाक बायखा जों आबो रखनो प्रोटेस्ट खलायनो चिनो दसराम कामिओ 8 तारिख জানুয়ারি वो जों आबोनो मुइतो खलाय रनानि बागै जों 12टानि सिमि 4टा रखने बिसिरो जों आबो खलायनानि चिनि वानसुक लायजा आ जागाव जों कमसे कम 10,000 ताइ आबोनो तेबो बिसि बररक जों आबोनो एक्सपेक्ट खलायो आं अरो नरनि चैनलनि बिसिंतै आबोनो कयनानि मोनसे जे जों अरो पलिटिकल गोबांमा खलाय तंनाय रक गोबांमा एनजिओ खलाय तंनाय रक सिविल सोसाइटिस तंनाय रक जे सोशल मुभमेन्ट तंनाय रकनो जत्त इन्डिविजुअल रकनो साइसुं बर रकना नरनि बिसिंतै कयनानि मुसंगो फाइरि जों फान बाक्सार खायै खा बाक्सार खायै जिनि अ प्रोटेस्ट न सीएए नि एगेन्स्ट जों खरां बाक्सा खेति सालायै जों अ सीएए न जों कासुना फासिं थांलाया